बायदिसिना बुंलांनो नागिरदों जे 5टा गेरेन्टिखौ थाबैनो मावना होनांगौ मानांगौ दाथ' जोङोथ' मावा नङा दिनै ब्लक लेभेलाव दिनै खामानिया मावगासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि नोंथांमोना गोबां नुबायबा गोबाङानो नुवाखैबो जानांगौ जिथु BPFनि दैदेनगिरि बिथां प्रहलाद ब्रह्मआ मोनसे खोथा बुंफैनायखौ जों नुनो मोन्दों बिथाङा मा फोरमायदों एक्सुवेलि मा फोरमायदों बेखौ खायसेफोरा हमनो हायाखैबो जानो हागौ बा खायसेफोरा हमनो हादों बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाना फैदों नोंथांमोना फुल भिडिअ नायनानै लानो हागोन बिथाङा मा फोरमायनो सानदों लोगोसे खामानि मावनाय लोगोसे जिखिनि इउपिपिएल दैला बाइक रेलि खालामबाय बेनि सायाव बिथाङा खोथा बुंनायखौ जों नुनो मोन्दों नोंथांमोना फुल भिडिअ होनांगोन नोंथांमोना नायनानै लानो हागोन लोगोसे फिन खेबसेबाव जोङो बेनि सायाव सावरायफिनगोन आरोखि बिथांमोना गावसोरनो क्लियार नङा आरोखि दा जेखि जाया मानो फैबाय थानाय बिसायख'थियाव एमएलए आव बिथांमोना सासेबो देरहानाय नंला बेखौ बुजिखाबाय जास्ट सारभाइभ खालामनो दिनैथ' नुबाय माने खुनु एमसिएलए माबा एमएलएफ्राबो गैला रावबो दा दिनै खाम्फाखौबो खोनादों बिथाङा माने फ्लेगखौ बोख्लायबायसो होननाय खोनादों बोख्लायबायसो नामा आं नुवाखैबो दा बेबादिनो बिदिनो साफा बिथांमोननि एमसिएलएआ गोमालांसिगोन आरोखि बे 5 बोसोरनि गेजेराव आरो इउपिपिएल होननाय जिनिस थानाय नंला बेबादि मोनसे परिबेसा जाबाय आरो मालाय दा बिथांमोना जेखि बुङा मानो जा जोंनि खामानिखौ जों मावगोन जों 5 गेरेन्टिसनि खोथा मावगोन आरो मेनिफेस्ट'आव जेसेबां होदों बेफोरखौ जोङो जेरैखिजाया मावफुंनाय सेस्टाखौ खालामगोन दा बे गेरेन्टिखौ मावफुङाब्ला बिटिसिनि गेटआव बरना होनायनि बाथ्रा बुङो इउपिपिएलनि आरो होफैथोंसै जोंलाय नै सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसायानो चेक राननायनि जोंनि इलेक्सन धामाका दिनै बिथांमोनहा खालामनो नागिरदोंथ' दा बेखौ जोंबो खालामनो नागिरदों दिनैहाय माने जोङो नैबे डिसेम्बरनि गेजेरावनो बा जानुवारि निउ इयार जाखांनानै बे माखासे खामानिखौ जोङो आरामसे मावलांसिगोन आरो मालाय थारमाने बिथांमोनहा बुंनो लामा गैया आरो बिसोरनि गेरेन्टि जोंनि गेरेन्टिखौ जोंसो मावगोन बिथांमोनहालाय मा धरना होनायनि मा अधिकार दं बेवहायलाय दा जुदि जोंनि खामानि मावनाया रायजो राजाफोरनि हार्मफुल जादोंबा रायजो राजाफोरनि बिखायाव माबा मोनसे आघात जादोंबा बिनि एगेन्स्टआवसो बाथ्रा बुंनांगौ दा 1 मासाव जे खामानिखौ दिनै इउपिपिएलआ मावाखैमोन 4 बोसोराव बिथांमोना जे खामानिखौ मावनो हायाखैमोन बेखौ जोङो 1 मासाव मावगासिनो दं दा बेसेबां लासिंसिं दा कम्पेरेटिभलि बिथांमोना जुदि दिनै जुदि खालामनांगौबा दिनै बिथांमोननि मावनाय आरो जोंनि 1 मास मावनाय बिथांमोननि 4 बोसोर मावनाय बिराद आकाश पाताल बेखौ रायजो राजा दा हिसाब खालामगासिनो दं जों गेजेरजों नुनानै मोनबाय बा मिथिनानै मोनबाय बिथाङा मा फोरमायदों जिखिनि सेल्फ हेल्प ग्रुपनो रां बा फैसा राननाय चेक राननाय बेखौ जानुवारिनिफ्राय स्टार्ट खालामसिगोन होननानै बिथाङा बा ग्रुपआ मोनसिगोन होननानै बिथाङा खौरां गेजेरजों फोरमायनायखौ जों नुनो मोन्दों लोगोसे दाखालि बावैसो जिथु इउपिपिएल दोलोआना बाइक रेलि खालामदोंमोन बेखौबो बिथाङा एसे खोथा बुंनायखौ जों नुनो मोन्दों माने जिखिनि फैगौ इलेक्सन ना एमएलएनि इलेक्सन जागोन जोंहा फैगौ बोसोराव माने 2026 मायथाइयावनो जागोन बे इलेक्सना बेखौ लानानै बिथाङा खोथा बुंदों लोगोसे बाइक रेलिखौ लानानै खोथा बुंनायखौ नोंथांमोना नुबाय आं बेखौ बारा बुंनो साना बा बुंलायला जिखिनि खामानि मेनिफेस्ट'आव दङ बेखौबो बिथांमोना मावफुंनो थाखाय नाजागोन मावफुंगोन होननानै बिथाङा बे भिडिअनि गेजेरजों बुंनो लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौथ' नोंथांमोना जानुवारिनिफ्राय मोनगोन होनना बिथाङा अलरेडि बुंखाबाय आरो इमान गोलाव भिडिअखौ बुंबाय थालायला बा नोंथांमोना नुखाबाय भिडिअखौ बिथाङा मा फोरमायदों बा मा खामानि मावगोन बेनि सायाव फोरमायदों लोगोसे जिथु धरना होनाय बेनि सायाव एसे खोथा बुंनायखौ जों नुनो मोन्दों नेक्स्ट आपडेटनि सायाव फिन लोगो मोनलायसिगोन भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै चेनेलखौ नाम्बार अननानै साबसक्राइब खालामना ला गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय कमेन्टआव नोंथांमोना बेनि सायाव मा खोथा बुंनो सानो बुंहरनांगोन